फंबाय लोगो मोनजोबो नै फंबाय नांगौबा बिदि लोगो मोनजोबबाय नै मेहेर फंबायजों ज'नो हेल' आदानि स्टुडिअ फैबाय आदा बेलासियाव फैफिनगोन बे दा बे माहाजोनखौनो मानसिफ्रा माहाजोन जासिगोन सानोब्रा ओमफ्राय आंनि खामानिखौ माने गामि मानसिफोरा रायजोआव बै हलाव फैसा लाफैयोना बिदिखौ दौआ फिसाला इउटुबार थासेयाव मानसिफोर थासेयाव लाफैयो माने बे निन्दा खालामनाय बा निन्दा नोंखौ आं होनखायो होनो जिन्दगियाव नोंसोरो बिदि दाला आंनावआ सोरबाबा लोगो मोनगोन होनखाया ओमफ्राय दाख्लै बिफाया थैनाय जाबाय आंखौबो गाबोन खनसे मोनगोन होनखादों बिजाथ' होखायसै मानोना मानसिफ्रा गावनिफ्राय साबसिन जाजानो गियो मोजांसिन जाजानो गियो बेबायदि मेगन साग्रा मानसिफ्रा थाब लिंहरबाय आदा मेहेरनो आदा मेहेर हनै आदा मेहेरखौ नुबायलाय आदा मेहेर गासिनो हनै सुरफायलाय जि गाजा खालाम नालाय बिहा सिबा बुरजानो आथिं दाना साना खारो नामा इसोरो साना खारो नामा साना माने बेखौ मोननानै आपको बिगाड़ने के कागज पर पहुंचा देते हैं लोग प्रसन्न और खुशहाल रह सकते हैं वो ज्ञान देने की जरूरत है और वो ज्ञान आपकी मिलेगी तो बाहर के ज्ञान की चकाचौंध रोशनी में कहीं आपके अंदर का जो थैसे नागिरबायनो मोनहैस्लाबाखसै नाय माबायदि बानायदों बयबो फैदो लोगोफोर बयबो प्रग्रामाव बाहागो लाफैदो बिराद मानसि फैबाय गोबां पाब्लिकफोर फैदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि गोबां मानसि गोजान गोजाननि मानसिफ्रा गावजों गाव लोगो मोनलायलायदों बरिया जादों आरोना बर'नि न' ना मा जाखो बिलाय दाबासो आदा दाबासो दाबासो दाबा kita mari jelaskan. Nih hiruफ्राबो जमा जमा सोर लोंहोगोन दा लाल साहा लोंहोगोन दुर्गा मास्टार फंबाय लोंहोगोन दां आं लोंहोआलै नै जोंहा मालदार दंखायो अमा गेन्द्राया अमा गेन्द्रासो गंसे लोंनो बुंद' गंसे जागोन दे मा लोंहोगोन दा बियार लोंहोगोन मा लोंहोगोन दा लोंजाजोबो गासिबो लोगो मोननायाव जायोना खेबसेयाव गरम बोथोर सफैबाय जेनेबा लोगोफोर गरम बोथोर बे गरम बोथोरनि थोर गरम मोननाय समाव जों दा दै गरदसे मोनलोंथ'वाखै जों दा दै नागिरनो थांदों आरो लोगोसे दै लोंखानानै जोङो गय जागोन ओंखाम मोनजायैनि सिगां गय जासिगोन उपाय गैया ओइ प्रकाश हरदों र' दा नै गणेश फेस्टिभेल जाबायना फैगौ बोसोर नङाबा समफोर बोसोरावसो लानांसिगोन फैबाय दा थांसै दे
बिदि समखौ बोसोरनि बुंनांगौ नामा फैगौ बोसोरनि हाबाखौ नै लोगो मोनदों भिवारफोर लोगो मोनदों प्रान्जल फंबाया सिनायो जोंना बड'लेण्ड रादाबफोरा हाबाखौ जाखोमानो मोनालै सिरि सिरि प्रान्जल फंबाया जों सानैजों थांनांगौ नङा होमबा हाबा जाखांबाय आरो जों सानैजों बेदर हारा नागिरदोंमोन ने बेदर हाराल' जाखायोबा नोंसोर थांनो हानाय नङा नोंसोरना क'क्राझार जोंना बाक्सा हायो मोननैयावनो हायो जों गियाना रावखौबो गारियासो लांगोन ना जों गारिसो लांगोन ना जों गाखोनांगौ गारियासो लांगोन सिन्था गैया फैगौ बोसोराव जानो हानाय आरो नै प्रकासाबा माला जाहैथाय आंना बाक्सा भुटान खाथि नामलां खाथि हायो मणिपुर जालांगोन जोंना माबा मा होनो बेखौ मसलपुरसोनिसो नामा जोंना पाठशालानिफ्राय डाइरेक्ट नोंसिनिजों माबा गोलैहैयो नामा नेसनेल जोबहैबाय नामा होमबा हरै सानजाहा जोबाखैना साहाखैजा बर्डार दङ मेघलामनि गामियाव आच्छा मेनदेला मानसिनि होंगो दोंगो ओमफ्राय हाला गारिनि हाला गारि गाइस बयबो फैदो आरो नायफैदो गोबां मानसिफ्रा गावजों गाव लोगो हमलायदों गोबां मानसिफोर फैलायदों गोबां इउटुबारफोरबो फैदों मानोना इउटुबारफोरखौ इनभाइट खालामदों जे भिडिअ खालामनानै जेन' बे प्रग्रामखौ रेकमेन्ड खालामनानै होयो बेनि थाखाय स' बेनिखायनो आंबो बे सासे इनभाइट खालामहरनायखाय आंबो बाव फैनानै भिडिअ बानायफैदों ओमफ्राय आङो नोंथांमोननो अनेक माखासे बुस्थु खिथाबाय नोंथांमोना निसय मिथिखाबाय आरो सिङाव दा नुबावगोन नोंथांमोना गोबां माखासे प्रग्रामखौ आं सिङाव खिथाबावगोन ओंखायनो बयनिबो आं बे समाव खिथागासिनो दङ नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्लानो गासैबो डिटेलखौहाय नोंथांमोना नुजोबगोन बिराद मानसिफ्रा फालो फैगासिनो दङ बिराद मानसि गेदारिं जाबाय बर'नि सेजि बड'लेण्ड इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेलाव फंबाय गुरखाखौ लोगो मोन्दों ओमफ्राय मानोना गुरखा मास्टार होनोलाय फंबाया गुरखा जानो नामा मानायबो मोनबासो जायो आंनि निजा फैसाजों बायना जायो आच्छा मालाया आरो मालायफ्रा गिफ्टबो होखायो जेबो होखाया गुरखाल' होखायो बयनाय गोजा खारो ओमफ्राय इंलिस मेकारजों सम थाबाय थानो नुयो दखानबो थायो खिन्थु खाथि नामा खाथिबो मोनसे डिस्ट्रिक्टआनो मोनसे लांगोनायानो गारो आं बङाइगाव होनबाय थानाय खोनादों बङाइगावनिखा आङो नायो फंबायनिखौ ओमफ्राय मालाबा मिनियो आंना अयबा 10 मिनिट नोंखौ नायनानै बे आरोना ओमफ्राय दासान्दि इंलिस मेकारखौ लोगो हमनो सानदोंमोन खिन्थु लोगो मोननाय जाया फैयाखै फैबाय दां फैबायना मासखौ खुगोन ना खुवाखै नोंथाङा मा जानो मिथिया सिनायगोन आं थेंकिउ फंबाय दे लोगो आं सिरिखौ नांगौ र' बेनाबो आंनाबो नै माथो जायगा गैया दा जायगा गैया बुंजोबनायनो अ माने होमबा मोनजागोन आरो ना दाहाय मोनजानो हागौ दा सिगांफोरनो जाहोनायालाय औ जादोंमोन भलन्टियार
बे आलासिफ्रा मिथिखायो आया ओंखामखौ बहा जाहोदों बाहाय गाव Kurka master napa? Kurka master fungbai ko logo mdeng nih. Ayo. Oh. Belum nanggung sih. Belum nanggung sih nama.